थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब थैथांगा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमर स्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि ब थैमाबाय रोजाबमुं महरनि सिमि खा खामलायमुं याफरका जत रोजाबमुं गोरों रब
थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo thei thangka resabmung korong gazal singer Pankaj Udas umorsi juni bisiwo langma rekha Bollywood ni resabmung korong gazal singer ni sanai satam romoino borsago khamya ongai tongmani bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगर पंकज उदास उमरस्नि जुनि बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसागो खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung mohonni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo
थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo thei thangka resabmung korong gazal singer Pankaj Udas umorsni jini bisiwo langma rekha Bollywood ni resabmung korong gazal singer ni sanai satam romoino borsagro khamya oंगै dongmani bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि bo theimabai resabmung moholni simi kha khamlaimung yafarka joto resabmung korong rokbo थै थांखा रोजाबमुं गोरों गजल सिंगार पंकज उदास उमरस्नि जिनै बिसिव लांमा रेखा बलिउडनि रोजाबमुं गोरों गजल सिंगारनि सानै साथाम रमैनो बरसाग्र खामया ओंगै दंमानि